नै माबा टेक टेक आवाज गाबो नै स्टार्टआनो जाला एसे दुखु मोनबाय आरो ना गाइस गोसोखौ एसे दुखु नांदो दा मा खालामगोन आं गारियानो स्टार्ट जालाबा मा खालामबावगोन आं बया टेनसन बिदा मा कसम थगायाखै आं आसुरित मोनबाय आं दै स्टिकार दखानाव दा मोननैसो मोजां बुस्थु लाना फैबाय गारियाव होनायनि थाखाय नाय माने गोजाननिफ्राय बरिया नुयो दे खिन्थु बरिया लुक्सखौ मोजां नुयो माने सिगनेलसो जाहैबाय नैबो मोनसे उननि नङा होमबा तो मोजां नांदो खिन्थु कार्बन सेल्फ नहबो नाखि सेल्फ हबो बदलाबा लागो केमान लबो नोङो मिन्थिगौ ना सोरबा नोंनि मुं लानानै थांनानै दं Hi guys, good morning guys, good morning. So guys, नोंथाङा माबायदि दं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं होननानै so guys दिनै ससमा नैबे मोनसे ससमा गोसोमखौ गानना दिनै इन्ट्र भिडिअ बाय गाइस नोंथाङा माबायदि दं कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय समायाखै दा गाइस दा जियानो जाया माने गाइस ओमफ्राय दा सोर मागोनि थाखाय फिथा जाखो सोर फिथा जायाखै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जोंहाबो फिथा देगासिनो दोङो दा ओमफ्राय मिया हरावबो जात्रा जाबाय एन्थाब फिथा ओमफ्राय दा आरो संबाय थादो आब'मोना तो नोंथांमोनथ' जों आब'मोनखौ खिथिखाबायानोखा आङो जों आब'आथ' हाबा जादोंमोन आरोना गाइस ओमफ्राय न'आव आलिसान फैदोंमोन ओमफ्रायथ' नोंथांमोना देखाबायानोखा ओमफ्रायथ' गाइस ओमफ्राय दा जियानो जाया माने गाइस ओमफ्राय दा आरो जों आब' फैबावगोन दिनै आब' सासे दंबावो आरोना सेकेन्डआ ओमफ्राय गिदिरा फैयाखै ओमफ्राय दा जोंहानि आब'नि भागिनिखौ आङो जोंहानाव माने मागोनि थाखाय लायनो थांनो नागिरदों आरोना माने एसे उन्दै आरोना गाइस बारा गिदिर नङा ओमफ्राय मागो जानो फैगोन ओमफ्राय दा आङो लायनो थांनो नागिरदों थ' बेखौनो आङो दिनै ब्लग खालामो थ' नोंथांमोना जुदि भिडिअआव गोसो दोङोबा इन्टारेस्ट दंबा नोंथांमोना भिडिअखौ जोबनोलासे नाय थ' नोंथांमोना मोजां देखायनो आङो सेस्था खालामगोन ओमफ्य दा बरानो न'आव सा लोंनानै बरिया थांसै आरोना गाइस हेलौ एमान थान्दा बापरे बा थ' माने गाइस पुरा न'आव सा लोंनानै पुरा फ्रेश जानानै दा ओंखारबोबाय ओमफ्राय इथिंगाले दाबो बेसरा रज'बाखै नैबे ओमफ्राय बेलेगथिंगाले ओइथिं रज'बजोब्बाय ओमफ्राय याव हारसाफोरनि माने मथम बनायदोंमोन आरोना गाइस मथम सावबाय देग्लाय आं मथम बनायदियासै मानि थाखाय बनायदियासै होनबा उखा मुखा जाबाय आरोना गाइस आंनिया टाइमा मिलायदियासै ओमफ्राय आङो आगोलावनो एडभान्स बनायखाना दोनदियासैना इथिंगाले माने जेरावबो ब्लग खालामनो थाङैनो माने टाइमा मिलाया जाना होदो आरोना गाइस जेबो नंला एबार फैगोन बोसोराव खालामलायसिगोन जेबो नङा बोसोरसेया थ' बाय आरोना गाइस मथम सावनाय दिनै थांबाय आरो माथो खालामबावनो उपाय गैया खिन्थु खाना साना जायाखै दे गाइस आङो गामियाव बिदि गोदे खाना साना जा माबा जा लोगो दा आं बेफोराव जेबो इन्टारेस्ट गैया खाना जानाय माबानाय जेबो इन्टारेस्ट गैया न'आवनो फिसा जाबाय आरो थाइनैसो ओमफ्राय बेनो आरोना गाइस आंहा जानाय लोंनायफ्राव मा बिदि गोदे इन्टारेस्ट गैया आरोना गाइस आंहा एन'का थान्दा जादोंना बोथोरा बापरे बा तामुलपुराव दा नै दिनै गारियानो गैयाना गामाखालि बया गारि खारो मालाबा दा माने फुंनि टाइम ना पुलिसफोरा माबायदि अर सायदो नाया माय गासैथिंगालै अ भाई एन'का ब्लां गोसा अर सायदो फुजा होदो माने इसोर मथमनि थाखाय अ माने पुलिसफोराबो मथम बनायो खोमा दे अ भाई खिन्थु लामाया बिराद लेथ्रा आरोना गाइस सिगांनिफ्राय आं गुमै लानानै आलासियानो फैबाय एसे उन्दै समावनो होमबाबो दिनैयाव लासै खिन्थु नैबे लामाया पाकायानो जायाखै बया लेथ्रा ससे सिगांथिं मा दाउ नै माथामबो नै उइ मा दाउ हयलाय अ न'आव फिसिनाय ना हाग्रानि आहा देन्जार नुदों खिन्थु दाउनि कालारखौ बेलेग अ भाई बेफोरबायदि दाउफोरखौ माने रिजर्टफोरावसो दोनो माबा रिजर्टफोराव थांबाथाय बेफोरबायदि दाउखौ नुयो खिन्थु नोंसोरनि मानसिफोरा दाउखौ फिसिदो खोमा दे ओंखायनो आङो हारसिं मालाबा सल'रारि खालामनाय जायोना बिदि गोदो टाइमाव आं बांसिन गान रोजाब थांबाय थायो आरोना आङो हारसिंनो ओमफ्राय गाइस दा नै मोनसे खोथा नोंथांमोना मोजां भिडिअ होबा गोबाङानो नायनो रोङा आङो मोनसे मियाल'सो मोनसे भिडिअ हेगारदो दे गाइस बे खिन्थु भिडिअआ गोबां इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआव डिसक्रिपसनाव नाम्बार दोङो लानांगौ आरोना नोंथांमोना मानो होनबा मेगननि सोरबा प्रब्लेम जायोबाथाय बेखौ माने नायनो हायो आरोना नोङो बा हमना लादों दा नोंनि मेगना माबा मोनसे बारा नुवाखै मोले जाबाय थादो बा नों मेगनखौ खनसे चेक खालामनो हागोन चेक खालामनानै नोङो एसे बेसेबां पावारनि चसमा लानांगौ इयाव माने खिथाखायो आरोना गाइस खिन्थु गोबाङानो मिथिया मिथिनायालाय एक्सुवेलि अ माय गड गारियानो सेफ जाला नै मा जाखोमोन मालाय गामियावसो सेस बिदा मा कसम थगायाखै गाइस नै सेल्फानो जाला गारिया बेटारियानो दोङो जेबो जायाखै खिन्थु सेल्फानो जाला नै आया मा आवाज गाबदो नै सेल्फखौबा माबा आवाज गाबगोन दे नै
ए बे गारियानो जेबो जाला किकसो मारनांसिगोन थैत मा जाखो आइखिनोबो मालाय गामियाव सेस दानाबा किकसो मारनांसिगोन हठातके मा जाना होखोथाय बे बे स' गाइस गारिया आंना माने सेल्फानो जाला जाबाय मा कसम बिदा थगायाखै दे गाइस मा कसम माने गारिनि सेल्फानो जाला किकसो मारिबाय आं दानि नङा दहाय फुङाव जादोंमोन न'आव ओमफ्राय दानि बावैसो मायबा जादों मा जादों गारियाव हमनो नाजायासै दे माने मियासो सलायबाय मियाबोथ' जेबो जायाखै दानि बावैसो जादों इयो मायबा जादों दखानाव खिथिनांगोन इखो नङाबा जानाय नङा दाथ' आं फैसाबो लाना फैयाखै दाबा इबा बेसे दाम लागोन मा जादों गारिफोरा जुदि इदि गोदो मायबा मोनसे जाबाथाय गोसोफोरखौ एसे दुखु मोनोना है जात जात जायोलै एखेबारे मा जाखो मा थाखो बोरैबा दुखु नाङो आरोना बा इथिंथ' बेसरा फुरा ब्लां ब्लां कालारिं जाजोबना होदो दखन बापरे बा बेसरा नाइस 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 बिउटिफुल एसे दुखु मोनदों आं गोसोखौ अ माय गड है स' गाइस माने सेल्फानो जाया जाबाय इनिखायनो गोसोखौ एसे दुखु मोनदों हठातके मा जाना होखो पात्ताखौनो मोनदियासै आं माने मियायो आं बेलेग मानसिनि गारिखौ हरदोंमोन ना बे गारिखौसो खोलिना लाबोदो ना मादो हमनो नाजायासै सेल्फानो जादियासै मा जादों हमनो नाजायासै आं स' गाइस नाय आङो नोंथांमोननो डाइरेक्ट खिथिनि नोंथांमोना थगायदो सानजोब जानानै दा नै आङो नै साबिखौ अन खालामबायना ओमफ्राय अन खालामनाय लोगो लोगो नै दा निउट्रेलाव दंखायोना निउट्रेलाव थाबाथाय आरो स्टेन्डखौबाबो स्टार्ट जानांगौ ओमफ्राय नै नैखौ खोलैबाय आङो हो इनिफ्राय नै गाइस नै मायबा आवाजसो गाबो नै सेल्फानो जाला नै खोनासं नै मायबासो आवाज गाबबाय नै मायबा आवाज गाबबाय नै मायबासो आवाज गाबबाय सेल्फा जाखालानोखा मा जाखो हमनो नाजायासै आं नै जालानोखा नै खोनासं मायबा आवाज गाबदो नै गाइस खोनासं दै एसे दुखु मोनबाय आरोना गाइस गोसोखौ एसे दुखु नांदो दा मा खालामगोन आं गारियानो स्टार्ट जालाबा मा खालामबावगोन आं इमान मोजां मोनसे लकेसनाव मोनफैबाय इथिंखालि जि गोलाव दलां माने न'निफ्राय आथा फैखाबायमोन आरोना गाइस फैनायनि गेजेरावसो माने लामा ससेयाव ओरै गोदै जाना होबाय गारिया आं न'निफ्राय फैखाबायानोखा ओमफ्राय दा लामा ससेयावसो इदि गोदै जाना होबाय खिन्थु न'आवनो ओरै जानाय मोनबाथ' फायलामोन आङो गाइस आं माने गाइस गारिखौ मिया सासे माने बेलेग मानसिनो हरदोंमोन आरोना गाइस खिन्थु इसो माबा मोनसे खालामदों बेखौ मिथिला खिन्थु इमान गारि सालायबाय आं दिनालासे जेबोआनो जायाखै खिन्थु इयो दा मारै जाखो हठातके हमनो हादियासै आं एसे बोरैबा नांदों आरोना गाइस खिन्थु किक दङ आरोना गाइस खिन्थु किकखौ बेसे मारिनो नङा होमबा गाइस खिन्थु सेल्फा जाबा एसे मोजां जायो आरोना खिन्थु किकखौ दा मा ना मारिबाय थागोन दे साय बया टेनसन बिदा मा कसम थगायाखै आं आसुरित मोनबाय आं दै मा खालामनाय गाहाम जागोन दा माने आं फैसा इदि गोदै लाना फैनाय जायाखैना नङाबा आं गेरेजाव फाहामना होनो हागौमोन खिन्थु इफोर गोदै गारिया माबा मोनसे जाना होबाथाय एसे दुखु नाङोना गोसोआ बोरैबा मोनबाय थायो आरोना स' गाइस दा बर्थमान नै आङो जोंहा भागिरिमोनखौ लाना फैबाय सानैखौबो बे गोजौलै आंखौ बुगुन बाराबा दा इसोरो न' खुन्दुं खाबाय आंहा भागिनखौ ना नंगौ नङा मा खबर नोंनिया जोंनाव फैनो मारै मोनदो दा जेने तेने आङो ओमफ्राय भिडिअ खालामबाय थादियासै इसोर सानैखौबो लाना फैबाय जोंहानाव सानैखौबो दा मागोनि फिथा जाहोगोन आरोना गाइस ओमफ्राय दा गुमैमोनाबो फैबाय थादो न'आव बाबामोना फैगोन ना खुदुमजोब्बायलै आं मागोनि ना बिथाङाबो जोंनिया बिराद गोजाथारबाय नै आंखौ जोबगासिनो खोमा भागिना बियो बेखौ देरनोबो रोङाखै बियो मा गाहायसो जाना दोङो मालाय स' गाइस मिया आंनिया गारिया नैबे सेल्फा जाया जादोंमोन ना इ सेल्फखौ एसे नायनो होनि आं नैखौ इथ' हनाय सेल्फ तो स्टार्ट दिलेও নহয় মানে जगालेवसो आं नलबारियाव थांनायदो हारसिं बिथां মানে इतो जगालेवसो सेल्फ तो নহয় কিকে মারবা লাগা হয় গাড়িটো চাবিটো অন कर दे नो কিবা আওয়াজ হচ্ছে কার্বন গেছি সেলফ কার্বন গেছি কার্বন সেলফ নহব নাকি সেলফ হবো বদলাব লাগবে কেমন লব 250 টাকা 250 বা কম নহয় 200 টাকা নহব 200 টাকা লৈ দিব পাৰিম আচ্ছা দে মাৰ দি সোনকালে বনাই দি ৰব মানে নলবাৰী যাম মই সোনকালে হো দে মাৰ দি
So guys, ओमफ्राय मियायो माने गारिया आंनिया हामा जादोंमोन ओमफ्राय दखानिया बुंदों आरोना गाइस माने जितुबा कार्बन शेल्फनि कार्बना हामा जादों होनना बुंदों दाइखौ चेन्ज खालामबाय बारा नङा गाइस अनलि 200 थाखाल'सो ओमफ्राय दा चेन्ज खालामनो होबाय ओमफ्राय दा दारखुसन फाहामनो होबाय आरोना गाइस आं इथिंगालै दा फाहामगासिनो दोङो दा थाकबे दे दादा थाकबे दा So guys दा आंना गारिया फाहामनाया जाथ'बाय ओमफ्राय 200 थाखा थांबाय आरोना गाइस इखौ फाहामनायाव इदि गैया जायोनो दे बयनियाबो जायो इयो हामा जामारो एक्चुअली इयो बयनियाबो ओइ कत जाबि दे এটা দে কাপড় এটা দি দে এটা নলবাৰী যাম মই একলাই যাম মই একলাই ভাল পায় नायनि जागोन जायो एबार खेबसेयावनो वाह हय गिसि जामारदोंथ' एबार खेबसेयावनो गारिया स्टार्ट ओमफ्राय दा पुरा नै दारगुसियाव फैलायबाय आङो मा खालामनो गाइस उपाय गैया माने इदि गोदो प्रब्लेम जानायनि थाखाय माने आङो भिडिअखौ खालामनो इन्टारेस्ट गैयिनि थाखायनो माने भिडिअखौ खालामदियासो ओमफ्राय दा डाइरेक्ट दोङो दारगुसि पुरा नै स्टिकार दखानाव गाइस माने गोदान गोदान माल बुस्थु फायजोबदो नोंथांमोना गारियाव होनो गोसोबा फैजासिगोन आरोना दारगुसि आरो आगोलनिफ्राय बरा बरा माल बुस्थु लाबोदो दे नांगौ माल बुस्थुफोरखौ लाना फैजोबबाय आरो बरा स्टाइलनि बरा स्टिकार लाबोदो बे कालारफ्राबो एसे बेलेग बेलेग इबारनिया माने जोंनियानो बे स्टिकार दखानाव दा मोननैसो मोजां बुस्थु लाना फैबाय गारियाव होनायनि थाखाय ओमफ्राय दा मा स्टाइलनि होबाथाय गारिया मारै जायो नोंथांमोना नायबाय डिउक 390 दोङो ओमफ्राय डिउक 390 माने होना लादो आरोना गाइस जोंनिया ओमफ्राय दा इखौ नोंथांमोननो देखायनोसै आं लाइटखौ माबायदि नुयो स' नोंथांमोना नायबानो जाबाय गाइस दा बर्थमान नायनो हागोन गारिया गासैबो सिम्पल खिन्थु माने इयाव मोननै बराया मोजां लाइट होना लादो नै गाहायावबो सिगाङावबो बे साबिखौ अन खालामनालाय वाव दा नैबे गोदै जोंबायना बुस्थुआ नाय माय साइडथिं गाहायाव खिन्थु इखौ गोजाननिफ्राय माबायदि नुयो नै बराया स्टाइल नुयो आरोना गाइस ओमफ्राय बेलेग कालार जाबावो नायो आरो थाब जोंनाय होलाय नेक्स्ट ओमफ्राय नेक्स्ट बराया नु माथो आरो नेक्स्ट आच्छा माने जोंबाय थानायबा खालामनो हायो माने गोजाननिफ्राय बराया नुयो दे खिन्थु बराया लुक्सखौ मोजां नुयो माने सिगनाल लाइटआ पुरा गाहायनि बायदि जाबाय आरोना नै जिंथिंगालै होस्लाय इयाव होनाला स्टाइल नुयो सलायनाया मोजां नुयो खिन्थु न ओमफ्राय इथिंगालै नै आगोलथिंगालैथ' नैयाव सिगनाल लाइटआनो होखाबाय देसे नैबे थाखाबाय ओमफ्राय उननिखौ माने नैयाव बराया होना लाबाय आरो नै गाहायाव बा मा टाइपआव होदो इखौ जिग स्टाइल जादों खिन्थु 8था टाइपनि ना 8 टाइपनि बुस्थुआ मोजां दे खिन्थु गारिखौ आगोलथिंबो स्टाइला मोजां दो पुलिस जुदि नुबासो जाजागोन न होसोनाय नङा पुलिसा माने सिगनालसो जाहैबाय नैबो मोनसे उननि नङा होमबा थ' मोजां नांदों खिन्थु सोंबाय दा बर्थमान जोंनिया नैबे दखाननि भाइया जोंनिया दा खानाय सिनबाय थादों खिन्थु नोंथांमोना होबा जागोन दे गाइस नो खानाय सिनदो इयो बहुत मोजां फेसिलिटिनि लाइट लाना फैबाय आगोलनिफ्राय एसे आपडेट जासिनबाय दखानिया बरा माल बुस्थु लाना फैदो आरोना गाइस खाननैसोआव स' नोंथांमोना होबा होजागोन आरो स्टिकारफोराबो लाबोजोबबाय मोननैसो आरो भाइजार मोननैसो मा नाम मोनो आंबो मिथिया दे दखाननि नाम बुस्थुफोरखौ खिन्थु लाना फैजोबबाय आगोलनिसाय खिन्थु नोंथांमोना होबा होजागोन एबारा खनसे फायना नायफैबानो जाबाय जुदि सोरबा गारिफोरखौ एसे मडिफाइ खालामनो गोसोबा फैबानो जाबाय दारगुसियाव थ' नोंथांमोना नायबानो जाबाय इथिं 120 दङ 120 खाथियावनो आरोना गाइस दखाना पुरा हिट आरोना दा एभेलेबेल आंथ' दा दखान नामफोरखौ मा बुस्थु नामफोरखौ मिथिया नालाय ओमफ्राय दा खानाय सिनबाय थादों माने इयो